मिर्ची खाएगा तो पता नहीं है खाएगा ज्यादा मिर्ची नहीं खाने का रे डाइरेक्ट ओंखाम जानायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय गोबावनि उनाव गुदब्ला नुजाफैलायबाय संग्राय मोखांखौ लानानै दिनै जानायनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आरोना गोबावनि उनाव जि गोबाव जाबायमोन एम्फौ ना बिदैनि पक'रि बेसन होनानै एवदों ओमफ्राय स्पेशेल ओंख्रिया जाबाय जोंहा दिनैहाय मा होनो बोरमा बेदरजों आलु ओमफ्राय मासे हाखुनाखु क्षेत्र ओमफ्राय थास' बिबारजों बयलारबो दोङो आं नारें लानोसै गोबाव जाबायना बिदि लाबोया मा होननानै रायज्लायनांगौ बुंदो दायो मा गाइसमोन दा जोङो मोनानि ओंखाम जागासिनो नै खोन्थाखाबायानोसै मा दङ मा गैया बोरमा बेदरजों लोगोसे बे जाहैबाय एम्फौ बे जाहैबाय नानि बिदै थास' बिबार आरो गैला बोरमा बेदरखौ बाब जा गोबाव जाबायमोन 7 मास जाबाय खोमा ना मोनजायैया थास' बिबार बेयावबो बयलार दोङो एकदम बाथोन एवथाबनाय खारैजों नैबे बयलार दं बेयावबो माखौ जानो ओमफ्राय बोरमा बेदरखौबो दिनै जानाय जायामोन जोङो मानि थाखाय होनबा अखा हानायखायसो जानाय जाबाय न बांद्राय गरमाव जाजायाना अखा हागासिनो नालाय ओंखायनो दैलि बेदर जायो ओमफ्राय बिदिखौ नानो जाया अलसिया दिनै बिदि ब्राव लानांबाय थास' बिबारा जायो आंनि चेनेलाव भिडिअ'या गोबाव जाबायना ओंखायनो भिउसबो फैला माबा फैला नोंथांमोनहाबो नायला खोमा दिनै बोरैबा नुसनदों मा कमेन्ट हरदो ओमफ्राय बोरमाया मा मोनसे दां हरनाय आं संनाय बोरमा बेदरा मा जादों र' एसे गेजेर नांगोन नैबेयो बरिया अमा बायदि नुयो नालाय सावनानै माबानोसै ना रुनानै बिदिनो बरिया संखादों आङो जानि र' बेदरखौ एक्चुअलि केमेरायाव बारा नुवाखै जानांगौ देखना होनो आङो नुवाखैदा देखना होनो नोंखौ नुबाय बायदि गोथाव जाखादों आं संनाया थावगोन थावनाय थावैयालाय मा बोरमा बेदर नालाय बोरमा बेदर बायदि मोनजादों अमा बेदरखौ अमा बेदर बायदि मोनजाखायो नाखौ ना बायदि मोनजाखायो बोरमाखौ आं बांद्राय जायालै बांद्राय जाया आं हाबायाव थांबा बांद्राय बोरमा बेदर जायाथ' एकदम बिहारि स्टाइल जाखादों थेवबो आं जायाखै जागोन उनावसो जामाराखै आलुआबो बरिया दिनै बोरैबा ओरैबायदि गोथाव जादों आरो सिमा होननांसिगोन आं मा गोथाव जादोंबा बाख्नायखाया गाव संलाय फन्द्रना मानसिखौ आंलाय मा संदों होनखागौमोन ओमफ्राय आं संबायना सिरि थावबाबो गैया ओमफ्राय थावाखैबा बोसोरसे बुंगोन बोसोरसे नङा थांनाय सिगां फार्स्ट फैजेननायाव संनायखौनो दासिम रायखाङो ओमफ्राय गोथावखौ थैनिबो रायखाङा र' फार्स्टआव फैनायाव नों माबायदि संनायमोन खोन्था खोन्थानालाय बुंलाय दायो गोथाव खोनासं दायो गोथाव नालाय मा बुंबाय थानो आं गोथाव जायाबा बुंगोन होमबाना नों रोंगोन नों आंनाय हमनो ओरै आं नोंखौ बुंदों दा दाखालिनिफ्रायनो गोथाव जायाखैलै होनना बुंबाथाय नों आरो मोजांसिन संसिनो ना अले गोलैबाय थावैखौबा बोसोर खोन्थागोन नों थावैखौहाय जाय बुस्थुआ गोथाव जायाखै बेबायदिनो खोनासंलाय जाय बुस्थुआ गोथाव जायाखै बे बुस्थुखौ जुदि गोथाव जायाखै होननानै बुङाब्ला माबायदि माने गोथाव संगोन देलाय खनसे गोथाव जायैखौ बोसोर रायखांगोन दिनैसिम रायखांगोन ओमफ्राय गोथाव जानायखौ नोङो दिनै जाबायना खिगारबा गैलाबो थिग बेबायदिनो नोङो हाजार बार मोजां खामानि मावना हो हाजार बार
बेखौ रावबो गोसोआव थाया ओमफ्राय नोङो हाजार बार मोजां मावनायनि गेजेराव मोनसे गोरोन्थि मावलाय बेखौनो लानानै आयाव आंनि बुंनाया जायाखैदां नाथाय बुजिखागोन आरो बुजिग्राया सैथोना हय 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 मेदाम जी ओमफ्राय हाजार बार मोजां मावनायखौ गोसोआव लाया गाज्रिखौसो गोसोआव लायो हमारा यहाँ पे ऐसा ही होता है ऐसा ही होता है हमारा यहाँ ऐसा ही होता है नों ओंखाम जानोबा आं जानाखै दे नों बिसिनि डायलग मारिबाय था मा जानो दिनैसो मोनजानो बायदि जानो मालाय एफा गोथाव संनायखौलाय आरामसे जाब्रा मोजांनो हिटनो सुपारनो धामाकानो सामब्राम गुफुरा एक्चुअली बेदरा मादि जादों मिथिगौ ना बहुत टेस्टी जादों बहुत टेस्टी मसाय बहुत टेस्टी जामारदों नों फोथायाखैना बहुत टेस्टी जादों नाय दरनैनि जायगायाव आं दरथाम जादों दरनै जुदि टेस्टी जायामोनबाथ' आं दरसेनि जायगायाव दरसेबो जायामोन टेस्टी जायामोनब्ला दरसेनि जायगायाव आं दरसेबो जायामोन नहीं तो समझ रहे ना दा टेस्टी जादों नालाय ओंखायनो दरनैनि जायगायाव दरथाम जायगायाव दरब्रै समझ रहे थे बुझाखै नहीं समझा तुम माउस नहीं तू नहीं समझेगा ना हो हम ये अंडा नहीं खाएगा अंडा बे दाउदै नङा माबा नङा बेयो दाउदै नानि बिदै बे नानि बिदैखौ आङो जाथ'लालै मा नानि बिदैमोन बेलाय बेयो मा थुरि बेदरखौ नांबावगोन नोंनो नांगौबा लागोन बेलाय आंनिखौ लानो हागोन आङो बिराद सानफ्रामबो जानायनि बेदर लानो लुबैबाय मानो होमबासो मोनजागोन बेदरखौ भिडिअ लानो बानायावनो बेदर बिहर नोङो ओरै खालाम बे एम्फौखौ आं जाला मिथिबाय ना एम्फौ मिर्ची खाएगा तू लौकाता नहीं है खाएगा ज्यादा मिर्ची नहीं खाने का रे वीडियो के चक्कर में सारा मुंह ही जल गया बा नोंथांमोनहा बुजिना बुजियाखै ना फाजाल दे डेन्जार गोदै भाद लागी बुजिना बुजियाखै ओइ एम्फौखौ जादो नांखायो ओइ आं जायाखै दं अमा बेदर थाबावबायसो अमा बेदर मा दंबावो ओरै थां हा आं जाया नों जागोन नामा दरनै जा आं जाला नों मिथिखायो हांसो बेदर दाउ बेदर लकेल दाउ ओमफ्राय ना बोरमा जिखुनु बुस्थु थाबाला मोनथाम मोनब्रै जुदि बेदर आइटेम थायोना आं मोनसेल' जायो बेनो जाहैबाय मा दाउ होनना बुङाब्ला लकेल दाउ होनना बुं लकेल दाउ ये हुई ना बात गाइस आङो लकेल दाउखौ जागोन आं बिराद मोजां मोनो लकेल दाउ जानो बिराद मोजां मोनो आं सोरबाफोर आंखौ आलासि लिंहरबा लकेल दाउल' होलै बयलारखौबो होनाङा आंनाव मा बयलारखौ आं मायाव जायो आं बयलारखौ चिकेन पक'रा चिकेन पास्ता बानलु जाना लानानै मानसिफोरा पावारफुल मेगन मोदै फैलायबाय थ' बबे एंगेलजों एंगेला साइड एंगेलनिफ्राय थास' बिबाराबो गोथाव जादोंमोन एसेल' संखादों बाथोन थास' बिबार जायोबाथ' बापरे खियाबो देन्जार मोनामो हासुदैयाबो मोनामो गोलोमदैयाबो मोनामो गासिबो ओंखाम जाना बुङा नों जाथ'वाखैना बेनिखायनो आं जानो बायो आं थास' बिबारखौ
दे थ' बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय बाखि बिनि इन्सटाग्राम आरो फेसबुक आइडिया गासिबो डिसक्रिपसनाव दङ थांनानै चेक आउट खालामनो थां फल' खालामनो थां लाइक खालामनो थां गोजोननाय थागोन आरो आंनि गोदान मोनसे सर्ट मुभि आगारदों JDX मिउजिकआव बेखौबो थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय आरो डिसक्रिपसनाव दङ माने पार्ट 1आ दै प्रमोशन पार्ट 2 आबो रेडि जाखाना दङ नोंथांमोनाबो पार्ट 1 खौ नायदो जाय नायखांदोंसै आरो ओमफ्राय जायफ्रा नायाखै नोंथांमोना थांना नायथां आरो पार्ट 2 आबो पुरा पावारफुल रेडि जाना दङ बेखौबो बे सानसे साननैनि गेजेरावनो आं आगारगोन पार्ट 2 पार्ट 3 आबो रेडि जाना दङ बेखौ नोंथांमोना नुलांगोन JDX मिउजिक इउटुब चेनेलाव गाइस बेनोसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड गुड नाइट